हेल' लोगोफोर, आंनि बड' सेग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बराय हरफिननाय जाबाय। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों खौआ लिंहरदों। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों मिथि, हेलिना, गुहुमसा बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनदों। मेथाइखौ रोजाबदों नितामनि बर'। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय एजे फिल्म्स प्रडाक्शन चेनेलाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपशनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।